खुलुमबाय बयखौबो गोजोन सानजौफुनि गाहाय हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। थ' नोंथांमोनाहाय दासान्दि मानि दावराव जागासिनो दं नोंथांमोना बयबो मिथिखागोन आरो ससियेल मिडियाफ्रावबो नुदों जानो हागौ। नाथाय जोंनि बर' इउटुबारफोर बिथांमोना माने सिरि जाना थाखो आरो माखासे लिडारफोरा मा जाना थाखो बैफोरखौ लानानै माखासे गोबां जोंनि बर' रायजो राजाफोरनाव मोनसे सोंथि फैदों आरोना। मानो खौसे जायाखै, मानो बिनि सायावहाय मा बुङाखै, माखासे गासिबो बिथिङाव आरोना गासिखौबो बुंदों आरोना। थ' बिनि सायावहाय नैबे भिडिअनि क्लिपखौ नायना लागोन आरोना, ओमफ्राय बुजिनानै नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय। ओमफ्राय सोर सोरखौ बुंदों नोंथांमोना एसेबाबो मिथिखागोन। आरो जोंहा गोबां समावहाय थांनाय समफोरावहाय जोंनि माखासे लिडारफोरखौ सोंखारिनाय आरो सोरखौबा सापर्ट होनाय, सोरखौबा नेवसिनाय बैफोरबायदि माबाया जाबोदोंमोन आरो। नाथाय सोरखौबा बेफारि, सोरखौबा हाफाना जाग्रा माग्रा बैफोरबायदि खोथाफ्रा गोबां ओंखारबोदोंमोन आरोना सिगाङाव। नाथाय बिथाङाहाय जाबायदि बाथ्रा बुंदों नोंथांमोना निस्सय बुजिगोन आरो नोंथांमोना बै भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोनबो आरो। स' स्किप खालामालासिनो नायालासिनो नोंथांमोनाहाय फारि फारि नायबोजोबबानो जाबाय। होमबा आं भिडिअनि क्लिपखौ देखायनोसै, होमबा नोंथांमोना बुजिनानै कमेन्ट खालामदो आरो भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय आरोना। स' होमबा भिडिअखौ नायदो ओमफ्राय बुजिदो नोंथांमोना। हेल' लोगोफोर, गुड मर्निं। फंनैसो खोथा बुंनो सानदों। मा होनोमोनलाय, बै समाव BPF नि मानसिया इलेक्सन रिजाल्ट खालि मा खालामदोंमोनलाय? मा खालामामोनलाय? प्रमद बेफारि दासो जेनदों, दासो लाजिदों, मा बुङामोनलाय? दा नोम्फा लान्थाया ST को गुबुन जासिनो जासिगासिनो। ST लागेना ना लागे, ST लागेना माथि पात्ता लागे, बिखायाव नांदोंना नाङाखै नोंसिनियाव? हारिया दा अलखद जाबाय, खौसे जादोलाय। बै समाव माखासे बर' हिनजावफोरा खिथु देखायहां, थाफ्ले देखायहां, जौ लोङै लोङै मोसानानै मा बुङामोनलाय? जोंना लांथा सारा देरहाबाय, जोंना हाग्रामा सारा देरहाबाय, जोंहा गोदोनिफ्रायनो हाग्रामा सारखौसो मोजां मोनखायो, प्रमद बेफारिया जेनबाय, हा फानना जाग्रा जेन। हाखौ सोर फाननो नागिरदों? हारिखौ सोर फाननो नागिरदों दा? आरो दंबावोसो एबसुखौ बखिग्रा। अलखद समाव हारिखौ सोर बोखाङो? एबसुआसो बोखाङो। एबसुखौ बखिग्रा आरो साथाम साब्रै बर' हिनजावफोरबो दङ, नुदों आं। बै समावथ' आं खुगा बन्द खालामनानैसो थाखादोंमोन। बुंबाय, हनै एबसुआ दा लाजिनांबाय, न' सिङाव हाबना थाबाय, सोरनो सिङाव हाबना थाबाय, माबायाव हाबना थाबाय, गुदुङाव हाबना थाबाय। गावसोरनि मोनबा, गावसोरनि देरहानाय मोनब्ला दाहालागै मालायखौ हमनानै बुलासिगौमोन, माबासिगौमोन। लोङै लोङै माखासे बर' हिनजावफ्रा मा खोथा बुङामोन बै समाव? दा हारिनि अलखद समाव एबसुजोंबो ओंखारफायासै नोंसोरो। गावसिनि पार्टिखौथ' नोंसोर मालाबाबो ज' जानानै मालाबाबो बिदि आन्दलनाव नोंसोर मालाबाबो जमा जाखाया। आरो साथाम साब्रै इउटुबार खिथु सुग्राफोर दङ, बैनि ST जासिग्रानि, बै खानाय गैयैनि खिथु सुग्राफोर दङ। बिसोरथ' दा अबहाय दङथाय मिथिया, ना टयलेटावसो हाबफानानै खिथु सुफाखो ना माखो। एकदम सिरि, दा फंसेबो बुङा बिसोरो। नायो दा गासिखौबो जाजाबाय जानानै थांबाय, बेफोरखौ बावनानै दा हारिनि अलखद समाव खौसे ओंखारलायनानै हारिखौ बासायनो थाखाय, जातिखौ बासायनो थाखाय, इयुन जेनेरेसनखौ बासायनो थाखाय दा ओंखारनांसिगौमोन नोंसोरो। गैया, आखाइ हेबनानै नास्राय गुदुङावसो थाखुमानानै दं नामाथाय। मा दिमागजों, मा मेलेमजों, अबे साननायजों गुबुन जासिगौ? ST लागेना ना लागे, ST लागेना माथि पात्ता लागे, मा बुंनाय जाबाय? जेरै खर'आव खानाय गैया, सान्दुंआ थां थां नाङो बिनि खर'आव, बेयो गरम जायो बिनि खर'आ, ओंखायनो बियो जेमेन थेमेन खोथा बुंलाबायो बियो। दा नायदो, अरा सुनानै होबाय, अरखौ खोमोरनो हाला बियो। दा अरखौ सुना होबाय, अरखौ खोमोरनो हाला। हारिजों हारि, जातिजों जाति दावराव दावसि खालामना होबाय। बे सासे बर'नि मोजां लिडार नामा? बे सासे बर'नि मोजां लिडार नामा? बुंनोबाथाय बुंनोलाय आंना एकदम, आं दाख्लैनिफ्रायनो कन्ट्रलाव दंखायो, बै समनिफ्रायनो कन्ट्रलाव दंखायो। माबायदि बखिया बर' हिनजाव माखासेफोरा, दामानो ओंखारनो हादिया बिसोरो, दामानो फंसेबो बुंनो हादिया। सोरबाया हनै हारिनि अलखदखौ नुसेयावबो मालाय मोसागासिनो, रिल्स हगारगासिनो। मोदोमाव नाङा, बर'नि थै गैया बिसिनाव।